गामसाखौ बुखुनानै आन्डारपेन्ट मोसानानै देखायदो आरो आन्डारपेन्ट गाननानै मोसाना देखायदो आरो गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनैनि टपिकआनो जागोन आंना मोननै आपडेट लाना फैदो लोगोफोर भिडिअखौ इन्टारेस्टेड बा फुल वाच खालामना होबानो जाबाय लोगोफोर आं भिडिअ क्लिपखौ होनो हागोन भिडिअ क्लिपखौ नोंसोरो नाय दा बावै जोंनि बर' समाजाव सोलिबाय थानाय दोंसे मेथाइ माने फेमास जाबाय थादों आरोना जेनेबा गान्दौलाय राजानि बिखय माने बै सेंग्राखौ मोसानायनि बिखय फंसे बाथ्रा बुंनो आरो मानसि गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय बिदि माने मालाय इमान खस्थ'यै दिहुननाय मेथाइफोरखौ माने गाज्रि पार्टजों गाज्रि ड्रेसजों मोसानायखौ माने बिराद आनलिगेल नुयो आरो बे माब्लाबा जाथावा आरो नों बेलेग ड्रेसफोरदो मोसानो हायो लंपेन्ट गस्ला दङ मोसानो हायो गामसा गानना मोसानो हायो नों माने गावनि माने माबाखौनो गामसाखौ बुखुनानै आन्डारपेन्ट मोसानानै देखायदो आरो आन्डारपेन्ट गाननानै मोसाना देखायदो आरो निस्सय दाया सिख्लाफोरनिल' थामारा सेंग्राफोरनिबो थायो दै सिख्लाफोरखौसो नुयोब्ला माने एकदमबारे जिबायदि गाज्रि बाथ्रा बुंनानै जिबायदि गाज्रि बुंनानै माने एक्सन लानो नागिरो आरो दा जों इखौ माबायदि एक्सन लागोन जों नैबे गान्दौलाय राजा मोसानाय आन्डारपेन्ट गान्दौलाय राजा मोसानायनि एक्सनखौ जों माबायदि लागोन दा जों सिख्लाफोरखौसो बिहामजो हारिफोरखौसो बहुत एक्सन लाबोबाय हमगासिनो दं बेलेग हारिजों खारनायफोरखौबो हमनानै जों साजा होदो समाधान खालामना जों मोजाङाव लाबोदो बै मानसिखौ दा माबायदि लाबोगोन बे मानसियाथ' निस्सय जोंनि एक्सनसो लाफिनगोन हौवा मानसिखौथ' थाबै एक्सन लानो हाया नंगौना लोगोफोर हागोन जानो हायोबा बेखौबो एक्सन लानांगौ नैबेखौबो एक्सन ला आरो गामिनि मानसिफोरा बेखौ एक्सन लानानै बे भिडिअखौ डिलिट खालामनांगौ गामिनि बिदा फंबाय जानाय बिबथै जानाय बिबौ बिबा गासैबो बिमा बिफा जानाय बिमादै बिदा थायो गासैबो बिदा बिनानाव थायो गासैबो बेफोरबायदि भिडिअखौ माबोरै आपल'ड खालामनो बियो इमान लासिं सिं लांथं जुगाव बै कुनजिता बर' जोंहा आगैखौ हमनानै साइबिजे खालामनानै ससियेल मिडियायाव दिहुनलायदोंमोन बा नैबेखौ मा खालामगोन दा रायजोफोरा हागोन ना हमनो आंनिबा थाबैनो हमनांगौ बे मानसिखौबो बे मैयानिसो भिडिअ दै लोगोफोर थांखांनाय भिडिअ आखै आङो मैयानिसो भिडिअ बेखौबो एक्सन लानांगौ आरो बिदा फंबाय बिब' बिनानाव गावनि बिबागिन मानि नुजोबनाय बेफोरबायदि लांथं मोसायो नामा मानसिफोरा आजिखालि भिउनि थाखायनो बिराद थैमारबाय भिउनि थाखायनो थैथारदो आरो ओरैबायदि लासिं सिं भिडिअ बानायो आं हानाय नङा खोमालै आरो लोगोफोर आरो मोनसे आपडेटआनो जाहैबाय जेनेबा जोंनि बर' समाजनि आइ माहारिया जेनेबा नांगोलखौ बिदाय होदों आरो ना मानि थाखाय बिदाय होदों मिथिया लोगोफोर भिडिअ क्लिपखौ होनो हागोन नायबानो जाबाय बिबार माला होरि गानहोनानै बा नांगोलाव माबानानै बिसोर माने टुपि गाननानै फालि लाना मोसानानै नांगोलखौ बिदाय होनाय नुदों आरो जाहोना मा बेखौ मिथियाखै बे भिडिअनि थाखाय आङो होनाय जाबाय गोरोन्थि जाबाय निमाहा होबानो जाबाय आरो सोरबा सों गोसो दंबा कमेन्ट सेक्सनाव सोरबा मिथियोबा कमेन्ट सेक्सनाव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो मानि थाखाय बेबायदि खालामदों नांगोलखौथ' गोदो गोदाय दिनाव जोङो हालेवनानै मोसौजों हालेवनानै होनानै जोङो नांगोल जांख्रायावबो जोङो नांगोलखौ जों बिदाय होआमोन माबोरै बिदाय होखो माबोरै दिनैसो एबारसो फार्स्ट बिदाय नुदों आरो मानि थाखाय बिदाय होखो जाहोना मा बेखौ माने सोरबा मिथियोबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर दै बेफोरबायदिथ' बिदाय थाया माइ हाखाङोबा खासिया जांख्रा होनना बुङो बेयाव जोङो मोनसे पार्टि जानाय जायो न'खरफ्रा माइ हाखाङोब्ला जेनेबा नांगोल जांख्राबा नांगोल मै सुनानै जोङो ज' दोनो बेयाव नांगोल जांख्रा जायो नांगोल बिदायखौ जोङो मालाबा नुफेराखैमोन आरो नांगोलखौ बिदाय होबाय होननानै बुंदों आरो मा जाहोनाव बिदाय होखो बेखौ हमनो हायाखै आरो ना कमेन्ट सेक्सनाव सोरबा मिथियोबा खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर लोगोसेयै सोरबा मिथियोबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर भिडिअ बानायनायाव माबा मोनसे गोरोन्थिफोर जायोब्ला आंखौ निमाहा होगोनखौ आं मिजिंथिनानै थाबाय निजिनो बर' हारिनि फिसा होननानै जोङो बेफोरबायदिखौ दिनैसिम जोङो हाबा जाबोनानै
दिनैसो माने नांगोल बिदाय होनायखौ नुफेराखै आरो ना सोरनिबा राजनितिनिसो नामा बेफोरखौ आं जेबो मिथिया आरोना आंथ' राजनितिनि खोथा बारा मिथिखाया नालाय बेखौ माने आं ओरैनो जास्ट भिडिअ बानायना होबाय आरो लोगोफोर सोरबाफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर मासे गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोनखौ आं मिजिंथिनाय थाबाय निजिनि बर' हारिनि फिसा होननानै लोगोसेयै सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आरो लोगोसेयै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइक खालाया भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय लोगोसेयै हायोबा भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय दिनैनि आंनि मोननै आपडेटआ एसेनोसै आरो लोगोफोर भिडिअखौ आं जोबनायावनो बुंनो सानोखि बर' हारि जिउ गोलाव जाथों।